खौहाय 100 बार फिदिंनो हाबासो साननायफ्रा साक्सेसफुल जायो। भुटाननि दालां जाहैबाय इयो। बेनो जाहैबाय आरोना मेन टाउना। बाब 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 बा थ' नोंसोर बिग्लायाखै आवगायनोसै ने? ओंखारबाय नै भुटान आवगायबाय आरोना नै बेनिफ्राय थ' गाइस जोङो बे माबा गेरेजनिफ्राय ओंखारबाय आरोना। गेरेजआ मानि भुटान खाथियावनोखा आरोना, मानि भुटानजों एटेचखा आरोना गेरेज होननाया। ओमफ्राय जों दा आवगायबाय आरोना, भुटान गेटआ नै मोनबायानो आरोना। थ' गाइस हेलमेटआ खोबथेदों जानो हागौ नैबे सालायग्रानिया नैबे, खिन्थु होमबाबो खालामसाबबाय आरोना, उफाय गैया। बेनि थाखाय सरि बिबाय आरोना, माने आंबो गारि सालायनो हायाखिसै नालाय एकदम मोदोमानो साख्रुबजोबदों। मैया मोनायाव मुलि निसिप्लास थरसे जानानैसो एसे स्रां मोनदों आरोना, मोदोम सानाया एसे खारदों आरोना। थ' गाइस ओमफ्राय नैबे गेटआवहाय भिडिअ खालामनो मोनगोन ना मोना आं बुंनो हाला आरोना, माने आं एबारसो फार्स्ट टाइम हाबगोन नालाय बे भुटानजोंहाय, माने आं दा हाबनो मोनगोन ना मोना आं बेखौ बुंथ'नो हाला आरोना। बे भुटान गेटआ बेहायनो मोनबाय आरो बेनोसै आरो गाइस नैहाय एन्ट्रि खालामसै आरोना, ओमफ्राय बेनिफ्राय आवगायनोसै जोङो भुटान। माजों हाबनो मोनो? 5 minutes later. थ' गाइस भुटानाव हाबबाय नै जोङो दायो। औ माइ गड खुनुरुखुमसो हादों। भुटान खुनुरुखुम ड्राइभिंबो गैया मुंबो गैयामोन आरोना, ओमफ्रायो जिरक्स खालामनाय दंमोन आरोना, बेजों हाबनो मोनबाय आरोना। अ गड अनबाय आरोना जोंखौहाय गंगार सिख्लायाबो। औ दासो साफा मोनदों आरोना नै। ओ माइ गड बेफोरसो दा प्लेस जायगा। थ' गाइस खुनुरुखुम अननानैहाय मोनबाय आरोना, नङाबा गैलामोन जों हाबनो मोननाय नंलामोन। अनबाय आरोना जोंखौबो फुरा, माने भिडिअबो खालामहोखायाखिसै गेटआवहाय। किउटि दासो डकुमेन्टसफोर बावबाथाय मालाबाबो डकुमेन्टसफोरखौ दा बावबोखा, गोसोखांथारनायबाबो फैथार आरोना गाइसमोन। नि देन्जार जाहामेलालै, भिडिअखौबो अबेबा खालाम मोनो अबेबा खालाम मोनबावासो आरोना। अयथासार माबायदि रुल्स जाखो। थान्दा लोंबाय, वान सुपबावसो नामा ने? बाब थ' थांफिनसै। थ' गाइस गोजौआव गाखोनोसै जों आरोना, नै गोजौआव हाबबाय। औ माइ गड थावा माबाल' आरोना 70 रुपिसल' आरोना थावा। अ माइ गड दासो गोसोखौ स्रां मोनबाय आरोना। भिउआ बरियानो आइयो हिट। सालायनायनि रुलबो दंनोलै बिसिना, बोरैथाय मिथिलायलाङा आरो बोरै नै बिसोरसो खोन्थाजोब्बाय आरोना जोंनोहाय बोरै रुल्सआबा बेनो आरोना। थ' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस, आं देखायनो नाजागोन टाउनखौबो, मेन टाउनखौबो। दा मिथिथ'ला आरोना बबे जायगायाव लाङो, नै लोगोफ्रासो दंसै आरोना। हाजोआ नै गंगार सिख्लाफोरा थ' मालाय इभिनिं वाक खालामबाय नै भुटाननिया, गाखोगासिनो दं आरोना। जों मानि थाल मोनाखै, मानि समानसो मोनदों जाहैबाय जोङो, ओमफ्रायो जों हाजोआवसो थांगासिनो दं आरोना फुरा फिटिं। माने थांनोनो बाखायो ना, ओरैबायदि बरियाखा मजानो थान्दा। बगाजुलिनि आरोना इयो भुटाना, भुटान मेला भुटानबो होनो। देन्जार बोलो नांगौलै खिन्थु गारिया मानखोनाय ना, समानसो नुगोन खिन्थु बेसेबांबा गोजौआव थांबा लागाव जौखोबायसो नै, खिन्थु फात्ता मोनाखै आरोना, जौखोगासिनो दं। खिन्थु आरो जों सानगासिनो दं आरो, खिन्थु गारिया देन्जार बोलो मोनबाय आरोना, जौखोनायसो आरोना। माने गेजेर थिखिनियाव दंफैयो आरो जोङो,
ओमफ्राय खिन्थु मिन्थिया आरोना भिउखौ आं देखायनि बैया भिउ दङ आरोना थ' भिउ नायनो आरोना नै भिउआ ओरैबायदि बरिया नुवाखै नायनो हागोन नै हेभिल' बांलादेश बर्डार बायदि नुलायबाय ने हिटल' नै जायगाया बरियालै मजा थान्दा थान्दा वा थ' गाइस ओरैबायदि बरिया मोनो आरोना थांनोनो बायोलै फैबाथाय गिदिंजोबगोन जों फुरा गिदिंजोबगोन आरोना दसे भिउआ नायदो एबार वाव भिउआ नै बेसेबांबा गोथौ ने भिउ गोजा 5 minutes later. दालाङा खौनो होनांलायखाया हारसिं दुद्रुबोखायो आरोना ओमफ्राय जों दा वाटार फनसै आरोना बैहाय दङ ओमफ्राय नै गेटआ बेहाय नुबाय भिउआ बरियाल' नै दालाङाव दं नै हिट ना खिन्थु खांख्राइ दाबु बायदि नुयो आरोना बेखौ स्टाइलावहाय हिटलै बरिया थ' नायदो गाइस दैया ओरैबायदि थान्दा जागोन ना इयो बरियानो नै थ' गाइस नायदो बे भुटाननि मन्दिर जाहैबाय ओमफ्राय ओरैजाय नै ओरैबो दङ दा गाखोनायसै आं माबायदि माने बेखौहाय 100 बार फिदिंनो हाबासो साननायफ्रा साक्सेसफुल जायो नों ओमफ्राय दा नै इसोर फिदिंगासिनो दङ दा गाखोबाय जोंबो मन्दिर 100 बार फिदिंबा साक्सेसफुल जायो दा आयो नै बेरिया ओमफ्राय साननाया जाफुङो जाहैदों ओमफ्राय दा गाखोबाय नै बरिया आरोना मन्दिर आरोना इयो मा हिन्दु मन्दिर ना मा बे जाहैबाय मन्दिर आरोना ओमफ्रायो माने बै गाहायावहाय माबा दं आरोना गथा गथा 100 बार फिदिंनांगौ जाहैदों ओमफ्राय बेखौ फिदिंबा साननाया जाफुंजोबबाय जाहैदों नायनो हागोन नै बुद्धसो खोमायो ने नै ओमफ्राय आंनि बेकग्राउन्डखौ नायदो ओरैबायदि भिउआ नै बरिया आरोना थांनो बालायखायो बरियानो फुरा गिदिंजोब्बाय जोङो माने मेङोबोलै एसे गारि सालायनाया मेंबावो नै ओरैबायदि बरिया थ' बेनो आरोना गाइस माने आं देखायबावनो नाजागोन आरोना माने जों मेन टाउनाव थांबावाखै आरोना माने जों मन्दिराव दसे थाथ'दों माने रेस्ट लायै लायै फैबाय आरोना गाइस ओमफ्रायो नैबेखौ बुद्ध मन्दिर होनो ओमफ्राय जों थांबावगोन आरोना जों दा बै गाहायजों थांगोन आरोना ओमफ्राय बैया मोनसे बोरला थिर गावग्रा दंनो बेहायबो थांनो नाजागोन आरोना दा खयथायाव सहैयो जों मिथिथ'ला आरोना मोनानासो सहैखासिगोन खोमा न'आवबो थ' बेनो आरोना जों साब्रै फैदों आरोना जों ओमफ्राय गंनै फुरा गिदिंजोबगोन आरोना गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आरोना माने जों मेन टाउनजों थांगासिनो दं आरोना गाइस मेन टाउनावहाय दसे बेरायनोसै ओमफ्राय जोङो 5:30 बिदिफोरबा ओंखारलांसै आरोना 5:30थ' जास्लाबनाय नङा 6थायानो जाहैगोन आरोना गाइस 6थायानो जाहैगोन नै जों दा मेन टाउन जाबाय आरोना बेनो जाहैबाय मेन टाउन जों दा दसे ब्रेकफास्टबो खालामलांसै आरोना जालांसै मेन टाउन इयो नै गाइस नायनो हागोन मासि मजा आरोना थान्दानो थांनो बालायबाय आरोना आं बरिया नै अ माय गड थ' गाइस नै बेयो जाहैबाय मेन टाउन आरोना नै गाइस ओरैबायदि मजा नांखायो आरोना मेङो दे खिन्थु बिराद मेङो औ गाइस फैबा माने जों मेन टाउन जाबथारबाय नै गेजेर मोनबायानो ओरैबायदि बिल्डिं गोजौ गोजौ दं आरोना माने बिल्डिं लुग्राफोरा गासिबो इन्डियानिफ्राय लुफैजोबो आरोना बिल्डिंफोरखौहाय आंथ' जायगाखौनो बेहायनो गिदिंनाय बायदि मोनबाय थाबाय आरोना 5:30 जाबाय आरोना गाइस वाव देन्जार गिदिर टाउन नै गाइस नायदो नै सिख्लाफोरा साफा साफालै मालाय जरा जराथार बिल्डिंआ आं गाखोलांसै आरोना नै दसे गाइस नै स्टेप बाय स्टेप गाखोबाय दालाङाव आयो गंगार गथ'आ नै साफाथार फाइनालि दाला
बरिया खास्रालायनो हाबावोसो नामा बरियालै नै हा बै बर्डार बायदि जाहैबाय आरोना आदसा भुटाननि हेंगिं दालां जाहैबाय इयो हेंगिं ब्रिजखौनो होनांसिगोन आरोना मोजां मोनदों आरोना नै ओरैबायदि देन्जार गोलाव नै बैनिफ्राय दा जों गेजेराव मोनबाय आरोना देन्जार गोलाव थ' गासिबो नै बिसोरो इण्डियाननि गोजा नै माने इण्डियाननियासो खामानि मावफैयो आरोना बिल्डिंआव बिल्डिं लुग्राफ्रा इण्डियाननि गोजा आरोना दा बिसोरना नै